हेलो एवरीवन दिनै जों क्लास 10 नि मैथ्सनि सोंथि 5.1 नि नैबे गिबि सोंनायनि नैबे नैथि सोंनायखौ सल्व खालामगोन। सेकेन्ड भिडियोआव नोंसोरनो बे नाम्बार 1 खौ सल्व खालामनानै होबाय। जुदि नोंसोर नुवाखैब्ला बे भिडियोनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, नङाब्ला नैबे खनानि आई बाटनाव थांनानै नोंसोरो नायनो हागोन। ओके, बे भिडियोखौ नायथार नोंसोर नाम्बार 1 निखौ, होमब्लासो नोंसोर नाम्बार 2 नि सल्व खालामनायखौ मोजांसिन बुजिगोन। नङाब्ला मोजां बुजिनाय नङा, माब्रै जाखो माब्रै माखो माने हमस्लाबनो हानाय नङा नोंसोरो। ओंखायनो आं खावलायखाबाय नोंसोरो नाम्बार 1 खौ नायथार नोंसोरो। बा नाम्बार 1 नियाव कुइसन्सआव जोंखौ मा सोंदोंमोन, नायलांदो। गाहायनि बबे हालोदफोराव अनजिमाफोरनि फारिलाइया मोनफा सानलुलि जौगाथि दानायाव लोब्बा गोनां आरो मानो? सानलुलि जौगाथि दानायाव मदद होयोनो बबे कन्डिशनाव मोनथाम कन्डिशन नुदों नोंसोरो। जोंहा नैबे सानलुलि जौगाथि दानायाव मदद होदोंमोन, एबारनिया नंगौना नङा जों नायसै। बा नायदो मा कन्डिशन होदों बिसोर जोंनो। गिबियावनो आं बर' मिडियामनि कुइसन्सखौ होग्रोगोन दै, बिनि उनाव इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ होगोन, जाहाथे इंलिश मिडियामाव फरायनाय बर' गथ'फ्राबो बर' स्टुडेन्टसफ्राबो बे भिडियोनि गेजेरजों बेनिफिटखौ लानो हायो। माने गंसे गेस हासुंनिफ्राय भेकुवाम पाम्प गंसेया खेबसेयाव हासुङाव थानाय बारनि 4 बाहागोनि 1 दिहुनगारोब्ला हासुङाव खेबफ्रोमबो दिहुनगारनायनि उनाव थालांनाय बारनि बिबां। आচ্ছা, कुइसन्सखौ आं बुजायगासिनो दं, नायग्रोनि बिसोरखौ। The amount of air present in a cylinder when a vacuum pump removes 1/4 of the air remaining in the cylinder at a time. माने मा होनना बुंदों, कुइसन्सआ जोबोद गोरलै। मोनसे हासुङाव बार दं आरो बिनिफ्राय मा खालामनांगौनो, बे हासुंनिफ्राय बारखौ माजों दिहुनदों? भेकुम पाम्पजों। भेकुम पाम्पजों बारखौ दिहुनदों बे हासुंनिफ्राय। बे हासुङाव जोंहा बार दङ, बे हासुंनिफ्राय भेकुम पाम्पजों जों बार दिहुनो। खनसे दिहुनगासेयाव जों बेसे बार दिहुनो? 4 बाहागोनि 1 माने 1/4 जों बार दिहुनो। खनसे दिहुनबाय, जेनेबा दायो जों खनसे दिहुननायाव 4 बाहागोनि 1 दिहुनबाय, बेवहाय एसे बार थालांबावबाय, आरो बिदिनो जों नेक्स्टआवबो आरोबाव खनसे 4 बाहागोनि 1 दिहुनबावगोन, आरो एसे बार थालांनायनिफ्राय आरो बिदिनो 4 बाहागोनि 1, माने खनसे दिहुनगासेयाव जों 1/4 बार दिहुनबाय थागोन। अब्ला बे कन्डिशना एपि नंगौना नङा, सानलुलि जौगाथि नंगौना नङा, जों बेखौ नायनांगौ। अके, नायलांदो। बाथ्राया दानिया नैबे मोनसे खोथा गोसोआव लाखिग्रोनांगोन जे बे हासुङाव बेसे बार दङ बेखौबो होआखै बिसोरो, खिन्थायाखै। होमबा नों हमना लानो हागोन बे हासुङाव इसिखिनि बार दंलै होननानै हमना लाथ'नो हायो नोङो, नोंनि गोसो बायदि हमना लाथ'नो हायो। नों बे हासुङाव इसिखिनि लिटार बार दङ, इसिखिनि बिबांनि बार दङ, नोंनि गोसो बायदि हमनानै लानो हागोन, नोंनि गोसोसो आरो। ओंखायनो आङो आंनि गोसो बायदि हमना लानोसै, आङो बे हासुङाव 64 लिटार बार दङ। नोंसोर सोरबा साननो हागौ बारखौलाय माबोरै लिटाराव सुयोलै? बारखौबो जों लिटाराव सुनो हायो। अके, गोसोआव लाखि। 64 लिटार जों हमनानै लाथ'नोसै। ओंखायनो नैबेखौ आं गिबियावनो हमनानै लाग्रोबाय नालाय, बेखौ आङो लिरनानै दिन्थिनांगोन आरो। हमबाय, इंलिश मिडियामफोरना लेट हासुङाव गिबियाव थानाय बारनि रोजागासेया, बारखौ जों रोजागासे महराव लिरबाय, माने बारा बेसे बुरजा दं बेखौ आं ओंखायनो बारनि रोजागासे होनना लिरबाय। बारखौ जों रोजागासेयाव सुयो नालाय 464 लिटार। अके, इंलिश मिडियामफोरना नैबेखौ लिरबानो जाबाय। At initial stage the volume of air present in cylinder B बेसेबां? 64 लिटार। अके, बाव नों लिटार लायाबाबो सेन्टिमिटार किउबबो लाजायो, जोङो रोजागासेखौ सेन्टिमिटार किउबाव सुयो। अके, आरो गोसोआव लाखि 1000 सेन्टिमिटार किउबजों 1 लिटार जायो। अके, जिखुनु हक जों लिटारावनो लाबाय। नायलांदो दानिया जोङो सोरबा साननो हागौ बावलाय मालानिफ्राय 64 लिटार बार थाखो, जों बेखौ हमनासो लादों। अके, बाव एक्स लिटारबो हमना लानो हागोन, नों वाइ लिटारबो हमना लागोन, आं दहाय बुंनाय बायदि। बेनिफ्राय मोनसे खोथा रोखा खालामना होखानि आं सानबावो, बेवहाय जे बुंदों आं हासुङाव गिबियाव थानाय बारनि रोजागासेखौ मा होनदों? 64 लिटार होनदों, नङा होमबा? भलिउम अफ एयार प्रेजेन्ट इन सिलिन्डार बि होननानै लिरदों। बावहाय नों ओरैबो लिरबाबो जेबो गोरोन्थि जाया। गिबियाव हमना लाबाय हासुङाव थानाय बारनि बिबाङा इसिखिनि 64 लिटार। अके, द एमाउन्ट अफ एयार प्रेजेन्ट इन सिलिन्डार बि होननानै लिरबाबो नोंहा जेबो गोरोन्थि जाया। होमबा दानिया नायदो, गिबियाव नोंहा जेबो बारखौ बरनथ'वाखै, नोंहा बारा दायो बेसेबां दङ? 64 लिटार दङ। दानिया बे 64 लिटारनिनो बेसेबांखौ दिहुनगोननो? 4 बाहागोनि 1 खौ दिहुनगोन, माने 1/4 माइनास जागोन। 64 लिटारनिफ्राय 1/4 बेसे जायो जों बेखौ दाना दिहुनग्रोनोसै। 64 लिटारनि 1/4 होनबाथाय नै 64 × 1/4 जायो। अके,
64 लिटार दङ नोंहा हासुङाव बिनि बेसे दिहुनगोन बिनिफ्राय बेसे बारा रिमुभ जागोन गैया जागोन 1/4 ओंखायनो जों मा खालामनांगोन बेवहाय जेसेबां बार दङ बेजों माखौ माल्टिप्लाइ खालामनांगोन 4 बाहागोनि सेखौ माल्टिप्लाइ खालामनांगोन माने 1/4 खौ माल्टिप्लाइ खालामबानो नोंहा बेसे बारा बरन जागोन हासुंनिफ्राय बेखौ मिन्थिगोन आरो होमबा बेजों बेखौ जों दानबा बेसे मोनगोन 16 होमबा 16 × 1 16 होमबा जोंहा फार्स्ट दिरुनगासेयाव बेसे बारा दिहुनजागोन 16 दिरुनजागोन फार्स्ट दिरुनगासेयाव जोंहा बारा 16 दिरुनजागोन दे होमबा जों बेखौ बोरै लिरनांसिगोन स' बे बाथ्राखौ लिरबानो जाबाय खेबफ्रोमबो दिहुनगारनायनि उनाव थालांनाय बार माने खेबफ्रोमबो दिहुननायाव जोंहा खेबफ्रोमबो बार दिहुनगारनायनि उनाव बेसे बार थालांबाय थालांगोन अके एमाउन्ट अफ एयार रिमेनिं आफ्टार इच रिमुभाल स' गिबियाव जोंहा बेसे बार दिरुनजागोन जों दानि बावैसो दिरुनखाबाय जोंहा बारा दंमोन 64 नि मादाव जोंहा बेसे बारा माइनास जागोन 16 लिटार बारा माइनास जागोन अके बेसे माइनास बार जागोन 16 लिटार गोसोआव लाखि आरो बे 16 लिटारखौ बोरै मोनखो नै जोंहा 1/4 दिरुनगोन होनदोंमोन ना 64 लिटारनिफ्राय 1/4 माने जेसेबां बार दंमोन बिनि 1/4 बारखौ दिहुनबा जोंहा बेसेबां जायो 16 लिटारा माइनास जायो बा जोंहा बेयो बेसेबां जागोन 48 जागोन अके गोसोआव लाखि बिनिफ्राय दानाथ' बारा बेसे थालांखो हासुङाव फार्स्ट दिहुनखांनायनि उनाव नोंहा 48 लिटार बार थालांबावबाय दानिया जों 48 लिटार बारनिफ्राय आरो दिरुनबावसिगोन 48 लिटारनिफ्राय जोङो बेसे बार दिहुनबावगोन 1/4 दहाय 64 निफ्राय दिहुनदोंमोन दायो जों 48 निफ्राय दिहुनगोन 48 निफ्राय 1/4 बार दिहुन हासुङाव जेसेबां बार थालांखो 48 लिटार थालांबाय नङा होमब्ला बिनिफ्राय जों बेसे बार दिहुनगोन 1/4 ओंखायनो जोङो बे 1/4 खौ 48 जों माल्टिप्लाइ खालामनानै मोननायानो जोंहा जेसेबां बार दिरुनजागोन बेखौ बिनि बिबां जागोन बा बेखौ डिभाइड खालामबा जोंहा 12 जागोन 12 1 जा 12 होमबा जों बेसे बार दिहुनगोन एबार 12 बार दिरुनजागोन जोंहा 12 बार दिरुनजागोन गोसोआव लाखि होमबा 12 बार दिरुनोब्ला जोंहा बेसे थागोन नायलांदो जोङो माइनास खालामबानो मोनबाय बेखौ जोंहा बेसेबां जागोन बेयो 36 एबार हासुङाव बेसे थालांखो 36 बे जाबाय नैथियाव गोसोआव लाखि इंलिश दोनबायखौ एट फार्स्ट एट सेकेन्ड इनिफ्राय बे जाबाय थामथियाव इंलिश दोनबायखौ एट थार्ड होननानै लिरबानो जाबाय थामथियाव जोंहा बेसे दिरुनजागोन नायनोसै जोंहा दायो 36 लिटार दङ हासुङाव दायो जोंहा 36 लिटार बार दङ बे 36 लिटारनि 1/4 खौ दिरुनगोन माने 36 लिटारजों 1/4 खौ माल्टिप्लाइ खालाम माने बेसे दिरुनजागोन नोङो मोनसिगोन 9 × 1 जोंहा बेसे जागोन 9 बा सेकेन्डआव जोंहा बेसे दिरुनजागोन 9 लिटार बार दिरुनजागोन होमबा 9 लिटार दै दिरुनजायोबा जोंहा बेसे फांगोन गासै बेखौ नायदो जोङो बेसेबां थालांगोन माइनास खालामनानै मोननाया 25 जागोन बिदिनो ब्रैथियावबो दिरुननो हागोन नोङो अके स' आं सानो बुजिबाय नोंसोरो सोरबा साननो हागौ 1/4 खौसो माइनास खालामनांगौमोन 1/4 खौसो माइनास खालामबाय थानांगौमोन माब्रै बिदि माइनास खालामखो नैबावनो नाय नोंसोरो नैबाव बुंखादों नै हासुङाव थानाय बारनि होनना बुंदों हासुङाव बेसेबां बार दं बिनि बेसेबां दिहुनगोन 4 बाहागोनि 1 बारखौसो दिरुनगोन ओंखायनो जोङो हासुङाव थानाय बारजों 1/4 खौ माल्टिप्लाइ खालामनांगोन अके गोसोआव लाखि होमबा जोंहा नायलांदो जोंहा बे 48 36 25 आ जोंहा मा थानलुनि जौगाथियाव गोलैना गोलैया स' जोंहा थालांनाय बारा बोरै जागोन बिदिनो थांबाय थागोन बियो डेट इज माने जों मा लिरनो हायो 48 नि उनाव जोंहा नेक्स्ट दिहुनखांनायनि उनाव जोंहा 36 लिटार बार थालांगोन बेनिफ्राय आरो 1/4 दिरुनबावोबा जोंहा 25 लिटार थालांबावगोन बिदिनो थांबाय थागोन आरो बियो जेसेबां दिहुनो थांबाय थागोन फार्स्टआव बेसेमोन 64 मोन नङा होमबा 64 निफ्राय बेसे 1/4 दिरुनजानानै बेसे थाखो 48 थाबाय 48 निफ्राय आरो 1/4 दिहुनजानानै 36 लिटार थाबाय 36 निफ्राय आरो दिहुनजानानै जोंहा 25 थाबाय स' बे थांबाय थासिगोन दानिया जोङो नायनोसै बियो एपि नंगौना नङा माने एरिथमेटिक प्रग्रेसन सानलुनि जौगाथि नंगौना नङा बिनि थाखाय मा खालामनांगौ जोङो डि दिहुननांगौ डि आरो डिखौ बोरै दिहुनो सिगांनि भिडिअ नायदो 48 निफ्राय 64 खौ माइनास खालाम 48 निफ्राय 64 खौ माइनास खालामबानो जों बेसेबां मोनो बेनो डि जागोन जों बेखौ -16 मोनगोन मानो होनबा जोंहा माइनासा देरसिन आरो बिदिनो जों बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाय आरो 36 निफ्राय 48 खौ माइनास खालाम 36 निफ्राय 48 खौ माइनास खालामनानै मोननाया जागोन जोंहा -12 आरो बिदिनो दिहुनबाव 25 निफ्राय 36 -9 स' जोंहा नाय डिया मिलायाखै डिया मिलायदोंसै मिलायाखै बेवहाय -16 बाव -16 बाव -16 जायाखै बाव -12 बाव -12 बाव -12 बाव -9 जायाखै बिदिनो थांबाय थागोन बेयो डिया जेब्ला खनथाम बार दिहुननायाव मिलायाखै होनबा सानना लाखा खनसे माने खनथाम दिहुनलायनाङा नैबे खननै दिहुनबानो जागौमोन आं खनथाम दिहुनफ्लांबाय खननै दिरुननायाव जुदि मिलाया डिया होमबाथाय सानखादो बियो मा नङा एपि नङा अके ओंखायनो लिरदो देयरफर
होनाय थासारियाव नायोब्ला जोंहा बे मा नङा सानलुनि जौगाथि नङा स' लिरदो होनाय थासारिया सानलुनि जौगाथि नङा गिभेन कन्डिशन डाज नट फर्म एन एपि अके मानो सानलु जौगाथि नङा मानो होनबा जोंहा डिया एखे जायाखै डिया एखे जाबानो सानलुनि जौगाथि जासिगौमोन आरो स' बेखिनियानो गोजोन्थों आंनि भिडिअखौ नायनो थाखाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन होननानै सानबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला होमबानो आंनि बे भिडिअखौ मोनबाय थागोन नोंसोर बायदि भिडिअखौ नायनो मोनबाय थागोन बिसोरो अके थेंक इउ